एनडिएफबिआ एनडिएफबि राजनितिया आलादा। जेखि राजनिति हान्जायाव थाया मानो हारिनि बेलायाव खौसे जानांगौ। जोबथेसालिनिफ्राय बख'नानै लाबोनो हागोन होननानै आंहा फोथायनाय दं। थांनाय इं 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव एनडिएफबि, एबसु आरो इउबिपिअनि गेजेरजों थामथि बिटिआर एकर्ड एबा गोजोन गोरोबथा जादोंमोन। बिटिसि सोरखारनि बानजायनायाव बिटिसिनि बिटिसिएलए नब्लाङाव दिनै 6थि बिटिआर गोजोन गोरोबथा सान फालिदों। बे हाबाफारियाव बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारिया गावनि बिबुंथियाव हारि आरो ओनसोल जौगाखांनायनि सायाव गोबां बेसेन गोसा बिबुंथि लाखियो। बिटिआर गोजोन गोरोबथानि सागानगिरि रन्जन दैमारि आरो गोबां सोद्रोमामोननि दासिमबो जोबथेसालियाव जोबजानायनि सायाव बिबुंथि लाखिनानै बिथांमोनखौ जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनो थाखाय साहस दिन्थियो आरो आंनाव फोथायनाय दं आं उदां खालामनो हागोन होननानै फोरमायो बिटिसिनि गाहाय हाग्रामा महिलारिया। बिटिसिनि जौगाखांनायनि बेलायाव दारिमिनारि गायसंनाय आरो गोबां खामानिजों माबोरै जौगानायनि खामानि मावनो हागोन बेखौ गोख्रोङै सावरायगोन आरो मावलांगोन होननानै फोरमायो। सिगाङाव फोसावजानाय बादियै बिटिसि ओनसोलनि गाहाय राजालामानि फारनै दिगथिंजाय 1 किल'मिटारै इन्डास्ट्रि जन खालामनायनि सायाव माबोरै इनभेस्टर्सफोरखौ आदाय खालामनांगौ बेनि सायाव राहा लागोन होननानै फोरमायो। बाहागो लाफैनाय जोंनि मानगोनां बिदा गेदेर बिथां रिटायार्ड आइएएस जनान नार्जारि बयबो सिनायो बिथांखौ आरो बयबो मिथिगौ। जोंनि क'क्राझार जिल्लानिनो गसाइगावनिनो जोङो आब' हिरा होनो बिनिनो फंबायसो ना बिदामोनथाय फंबायलै औ आब' हिरानि फंबाय असे आरोबाव दिनैनि बे 6थि एग्रिमेन्टनि गोथार सान फालिनाय हाबाफारियाव बाहागो लाफैबावनाय जोंना सिगांनि बे एग्रिमेन्टनि सिगनेटरि हिसाबै दुलाराय बर' फरायसा आफादनिनो सेक्रेटारिमोन बिथाङा दा जोंनि क'क्राझार समस्तिनिनो एमएलए बिथां लरेन्स इस्लारि दङ। आरोबाव बेनिनो सिगनेटरिस जोंहा धीरेन बर' बिथां दङ एनडिएफबिनि। आरोबाव सिगनेटरिस हिसाबै जुदिव बेहाय प्रेजेन्ट जानो हायाखै दुलाराय बर' फरायसा आफादनि बै समनि आफादगिरिमोन आरो दानि बारग' बिटिसिनिनो चिफ बिथां प्रमद बर'आबो सिगनेटरि दंमोन। खिन्थु बिथाङा थानो हायाखैब्लाबो जोंनो माखासे मेसेज हरबाय बेखौ फरायनानैबो होबाय बयबो खोनाबाय। आरोबाव सिगनेटरिस हिसाबै आरोबाव नुजाफैबावदों रन्जन दैमारि बिथांनि दैदेनगिरिफोर बिथां मोनाबिलि बिथां हारिमु बिथाङाबो नुजाफैदों बिथांखौबो जोङो बरायबाय। आरोबाव सिगनेटरिस हिसाबै जोंहा सावरायग्रा बिथां दंमोन बिथांनि जानानैबो मोनाबिलि बिथाङा नुजाफैदों बिथांखौबो जोङो बरायबाय। आरोबाव बिकेडब्लिउसिनि सिगनेटरिस हिसाबै बिथाङा गावनो दंफैयो मिनिसर बिथांखौबो जोङो बरायो। दा आरोबाव दिनैनि बे गोथार सान 6थि गोथार सान एग्रिमेन्टनि बे सान फालिनायाव बाहागो लाफैनाय गासै बर'नि दैदेनगिरि गुबुन गुबुन संगठननि दैदेनगिरि नोंथांमोन आरो जोंनि बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिलनि दिनैनि दानि सरकारनि डेपुटि चिफ बिथां रिहन दैमारि आरोबाव जोंना दिनैनि बे 6थि गोथार सान फालिनाय हाबाफारिखौ बेखेवनानै होलांनाय डेपुटि स्पिकार बिथां बिजितगिरा बिथाङाबो दंफैयो। आरोबाव जोंनि गोबां एमफोर दंफैयो एमसिएलएफोर दंफैयो। आङो बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिलनि जानानै नोंथांमोन गासैखौबो बरायग्रोबाय। दाथ' जायनाखि एपइन्टेड स्पिकार आदा नार्जारियाबो खोब मोजां खोथाखौनो बुंदों जोंबो सानो बेखौनो बिटिसि एरियाखौ बा बिटिसिआ जिखिनि पावार लानानै दा सालायगासिनो दं
आरोबाव माखासे माने मावबावनांगौ बहुद दंबावो जोंनो जिखिनि पावार ट्रेन्सफार खालामदों गभर्नमेन्ट अफ इन्डिया बा गभर्नमेन्ट अफ आसामा जिखिनि पावारखौ लानानै दा सालायगासिनो दङ बेहा लिमिटेसन दङ आदामोनाबो बुजिगौ नंगौ खिन्थु बेजोंबो हायो जौगाहोनो आरो जोङो नाजाबाय थादों जौगाहोलांनो नाजादों एडुकेसनानो होन एग्रिकालचारानो होन बा जेखि जाया बिथिङाव जोंनाव मोनसे आदाया खोब मोजां साजेसन होदों बेखौ जोंबो सानो आरो सानबोबाय थादों सिगांनिफ्रायनो खिन्थु जोङो जाफुंसार होनो हायाखै बे जाहैबाय इनभेस्टरनि खोथा जोङो बेखौ बिटिसिनि जौगासारनाय बा बिटिसि ओनसोलनि जेसेबां बेखार समस्या दङ बा माबाफोर दं बेफोरखौ माबा मोनसे इन्डास्ट्रि बा माबा मोनसे इनभेस्टरफोर बेबायदि लाबोनानै जोङो जोंनि बिटिसिआबो जौगाखांबाय लोगोसे बेखार जिथु समस्या बेबो मिनिमामबाबो समाधान जायो बेफोरखौ सानबाय बायनानै जोङो बिटिसि एरियानि नेशनेल हाइवे एरिया ओरै 1 किल'मिटार ओरै 1 किल'मिटार इन्डास्ट्रियेल जन हिसाबै जोङो बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिला बै सिगांनि खुंथायावनो जोङो डिसिसन लानानै जों फोसावदोंमोन खिन्थु रावबो इनभेस्टर फैया बा इन्डास्ट्रि बसायनो फैया आरो बेखौ जोङो बुजिदों इन्डास्ट्रियेलिस्टफ्रा आंनि बुजिनायाव ओरैनो फैया जेनेबा दा नलबारि बा रङियासिम जादों इनभेस्ट खालामगोन नोंनि जायगायाव नंगौ बै कारेन्ट होननाय जिनिसखौ एसे साबसिडि नागिरो जाहैबाय बिसोर जेनेबा आं एथ' गिदिर इन्डास्ट्रि खालामगोन आंना कारेन्टआ मासाव 100 थाखा थागोन आंनो एटलिस्ट 20% खमायनानै हो आं 80 थाखा हो बेबादि जायखिजाया आदामोना साबसिन बुजियो बेखौ आं माबाखौ बुंबाय आदामोना साबसिन बुजियो बेखौ बे खेथ्रआव एसे जोंहा माबा दं आरोखि उइकनेसा दङ बेनि थाखायनो जोंनाव मोजां इन्डास्ट्रि बा गभर्नमेन्ट अफ आसामा खालामनो हायो बेथ' आसामानो बिटिसिआव बाहेरा नङा जोंनाव गिदिर गिदिर इन्डास्ट्रियेलिस्टफोर दिनै जेनेबा एडभान्टेज आसामाव बहुद दङ इन्भेस्टरफोर माने गभर्नमेन्ट अफ आसामा दिनै बिटिसि एरियायावबो माखासे इन्भेस्टरफोरखौ थिनहरनो हायो जे ओरै डिस्ट्रिक्टआव ओरै खालामहै नोंसोर बेखौ अबयस्से आं रायज्लायदों प्रथम सावरायनायाव आं बे एडभान्टेज आसामनि खोथाखौ सिएम सारजों आं रायज्लायदों जे जोंनिथिंबो हर एसे माखासे दा गथाय आफार आसाम मिडल आसामाव हाजार कौटि इन्भेस्टरफोर बिराद नोङो बुंनानै फोजोबनो हाया दा जोंनि एरियायावबो जाहाथे बेखौ थिनहरो होननानै बुंदों बे जागोन होनना बुंदों खेबसेल' बुंनानैथ' जाया जों माखासे बे एडभान्टेज आसामनि मा इन्भेस्टरफोर सोर कम्पानिया बाहागो लायामोन एग्रिकालचार टुरिजिम बा बेबादिनो आरोखि बहुद इन्भेस्टरफोर फैदोंमोन बिनि मोनफा बबेखौबा जोङो लानो हायोमोन जोंनि पार्टआवबो आरोखि बिटिसि पार्टआवबो हरथों बेखौ आं खावलायदों खिन्थु हरगोन बायदि मोनदां बियो आफ्टारअल नों आंनि सायाव डिपेन्ड खालामगोन जेबो नङा आंहा आसा दङ बे जागोन आङो बिराद माबायाव दं आरोखि बिसासाव दं आं खालामनो हागोन बायदि मोनदां हागोन बेबो बिटिसिआबो आसामनि बाहेरा नङा जिहेतु आसामान बे हरगोन आरो जोंनि एप्रचिंफ्रा जोंनि रायज्लायनायफ्रा मोजां जानांगोन एप्रचिंफ्राबो थार्ड आइएसआनो होन एसिएसआनो होन बा आइपिएस बे बिटिसिनि ओनसोलनि खालि बर'ल' नङा बर'नि बादैबो बिटिसि ओनसोलनि माखासे आइएसआनो होन सोरबा आइपिएसआनो होन सोरबा रिटायार्ड बै मा होनोमोनलाय फरेस्ट डिपार्टमेन्टनि माबाखौ मा होनोमोनलाय आइएफएस बेफोरबायदि मानसि बा एसिएसफोर बेबायदि माखासे रिटायार्ड पार्सनफोरखौ लानानै जोङो
बिनि सायाव जों सावरायखागोन आंहा बे साननाय दंखायो आरो जों सावरायबाय थादों जों मोनसे बिसोरनो बिटिसिनिफ्राय मोनसे पावार होनानै जे गभर्नमेन्ट अफ इन्डियानो जा बा जेखि जाया सोरबा इन्डास्ट्रियानो जा जिखुनु सेक्टराव गासिबो सेक्टरावनो बिसोरनो एम्पावार होनानै जोंनि बिटिसिनि इन्टारेस्टआव खामानि मा जोङो मावनो हायो बिथांमोनखौ जोङो मोनसे दायथ' होनायनि जोंहा सिन्थाया दंखायो जों खालामो दा आं बिराद फ्रि नङा मथथे बे इलेक्सनसिमा बारा फ्रि जानाय नङा थेवबाबो आदा बुंखानाय थाबाय बेल' नङा जोंना माखासे मोजां रिटायार्ड प्रिन्सिपालफोर दं बिसोरखौबो लाफागोन इन्टारेस्टआ बिटिसिखौ जौगाहोनांगौ कालचारेलि हक एडुकेसन हक बा जिखुनु साइडआव खालि बर'ल' नङा खिन्थु गासिबो जाति सोर मोजां अफिसार रिटायार्ड जानाय दं सोरबा एसपि जानानै मोजां सोरबा मथथे मोजां मानसिफोरखौ लानानै मोनसे कमिटि बानायना होगोन बिसोरनो बिटिसिआनो बिटिसिनि बेलायाव मा सेक्टराव जों डेभेलपमेन्ट खालामनो हायो बा गभर्नमेन्ट अफ इन्डियाखौ बोरै लाबोगोन बा आसाम गभर्नमेन्टनिफ्राय बोरै लाबोगोन बेफोरनि सायाव मोनसे एडभाइजारि कमिटि बादि जों बानायना होनाय नामा मा जायो उनाव जागोन मोजां जागोन माबा मोनसे मोजां नाम दोननानै जोङो दायथ' होगोन आरो खिन्थु गासिबो आइएस अफिसारफ्रानो फैनाय नङा बिटिसिनिल' थारमाने आसाम गभर्नमेन्टआव माखासे फिसा दायथ' खोमानानै दङ थेवबाबो जों हायो नङा जों नायनो मोजां आइडिया होदों आदाया खिन्थु बेनो इन्डास्ट्रिया बे कारेन्टखौ जोङो गभर्नमेन्टआव आसामखौ बुंथारनांगौ जोंनिथिंबो बसायदो बे कारेन्ट डिपार्टमेन्टआ जोंनि न'आ जाहैबाय नालाय जोंथ' बुंनो हाया दा बेबायदि इनभेस्टारफ्रा इन्डास्ट्रियेलिस्टफ्रा दा जेनेबा जोंजोंबो रायज्लायफैदों बहुद खोथा फै आंथ' बुंबाय थायो फै खालामफै बेसेबां हानांगौ होननानैसो बुङो आङो बहा रायज्लायो आरो थाङो गैला फैफिनला जोंजों रायज्लायफैयो थाङो खिन्थु उनाव फैफिना आरो उनाव लाना फैनाय माबादि खय हाजार बिगा हानांगौमोनलाय होगोन आङो होनना बुङा हायाथ' दंलाबायखायो जोंनाव मानि प्रब्लेम दं हाया जोंनाव जायो बिसोर बुंफैयो इनभेस्टरफ्रा बा माखासे माबा प्रजेक्ट लानानै फैयो जोंनाव हानि अभाब गैया हाया दङ लाना फैनाय होनना बुङो गैया फैफिना बेबायदि जाबाय थादों आरो दे दाथ' होगोन आदा बिसोरखौ बिराद जायखिया मावनांगौ आदानि साजेसना मोजां आरो हागोन आरो थारमाने बिसोर सेनियर जाबाय नालाय माखासे जुनियर अफिसारफ्राबो बिथांमोननि खोथाखौ खोनासंनो बायद' जायो रिटायार जाबालाय मा जानो बेबायदि आरोखि दा ओंखायनो जोङो मानसिफोरखौ बाहायनो रोंबानो जायो दा बेखिनि दा ओमफ्राय आदा नोंथांमोन साननाया जागोन आरो जों एसे होगोन आफारेल होगोन मावहोगोन आं सानदों खालि बर' आइएसल' नङा गुबुन जाथिनि आइएस अफिसारफोर रिटायार दङब्ला माबा जेखि जाया डिग्रि थानाय मोजां क्वालिटिनि मानसिफोरखौ लानानै जों खालामगोन बास जायो बिथांमोना दङ बिसोरनाबो एमअएसआव दङ केस फोजोबनांगौ रिहेबिलिटेसन जानांगौ ओमफ्राय जेलाव थानायफ्रा गजोबनांगौ जेलाव थानायखौ गहोनो हागोन जागोन रन्जनबाबो गगोन सोरबाबाबो गगोन खिन्थु केसखौ आं बुंगोन केसनि बेलायाव आं बुंगोन बेखौनो सिस्टेम थाबाय मोनसे लेंथि प्रसेस जेनेबा आंबो निजे एक्सपिरियेन्स आङो जेलनिफ्राय गदों नंगौ आं जेलनिफ्राय गखांनायनि उनाव आंनि केसा जोबनो 5 बोसोर नांदों दे दा जोंनि बुंनांगौआ बेल' बिदि नङा मानसिया फ्रि जानांगौ जिहेतु बिसोर सुक्तिखारि सान्तिनि नामाव सुक्ति खालामबाय सुक्ति खालामखांनायनि उनाव मानसिया जेल सिङाव थांना आरोखि बे फ्रि जाना थानांगौ केसा सोलिलांबाय थागोनब्ला 8 बोसोर सोलियो ना 10 बोसोर सोलियो बे थांबाय थागोन जोंनि प्रसिङा बेबायदि जागोन आरो आंहा बिश्वास दङ गगोन
जेलनिफ्राय गगोन आरो जायफोर साथाम फासि जानायनि मोनसे अर्डार जानानै दं बेखौबो आंहा मोनसे आत्मबिश्वास आंथ' खेबसे बुंखाबायबो बिथांमोनखौ दा फासि होनाय नंला साथाम फासि जानायनि माबा दंमोन नामा आङो सौहरनायावनो आं बुंदों बेखौ एकदम बोखाराबा जायाखै खिन्थु गन्दगल जागोन होनना बुंदों सिएमखौ मिथियो बे फासि होननाय जिनिसखौ नोङो मा खायदा खालामनानै बोखार बायसो जादों दा गन्दगल जागोन होनना बुंदों डाइरेक्ट बेखौ एकदम दाखालाम नोङो जेराव दोनदोंथ' बे केसा सोलिलांबाय थादों खिन्थु फासि होननाय शब्दखौ बोखार होनना बुंदों बे जायखिया जाबाय आरोखि दा जासिगोन आं बिराद मोजां बिश्वास दं आरो जाया आंहा बिराद मोजां माबा दं आरोखि माने गोसोआव फोथायनाय दं आं हागोन बादि मोनदां दाथ' इलेक्सननि बिराद मोनसे बिजि इलेक्सन थांगोनखाय गासिबो एप्र'चना जालांजोबगोन आंहा साहस दङ बुंनायनिबो साहस दं मावनायनिबो साहस दं आरो बिराद बिश्वासा थल' बख'जोबगोन आं नायबाय था बबेथ' रन्जन दैमारिया मा गवा जालांदों फाग्ला सुखथिया खालामनानै जेल जाजायो बेलाय मानि मा सुक्ति जाखो बेखौलाय जों डाइरेक्ट बुंनो हायोना जों डाइरेक्ट बुंनो हायो बबेहाय नुफेराबालाय बबे दुनियाव नुफेरा डाइरेक्ट बुंथारनांगोनब्रा सुक्ति खालामबायथ' मानसिया हा सान्तिनि थाखाय सुक्ति खालामबाय केसाथ' नंगौ थागोन बे सिस्टेमाव जोबलांनांगौ 8 बोसोरानो लाथों 10 बोसोरानो लाथों जेनेबा आंबो निजे बुंबाय आङो जेलनिफ्राय गदोंबाबो सुक्ति खालामदोंबाबो आंनि केसा 5 बोसोरसिम उनावसो जोबहैगोन दा बिसिबां बिदि जागोन मानसियानो जेरावनो थाबाय थायो बिदि जानांगौ दा बेफोरखौ गोरा जानानैल' था आं मावगोन आं बिश्वास दं आं हागोन बादि मोनदां दे बुंनो हाया जेनेबा बोरैबा जाफ्लांबाय मोननै मोनथाम बेबायदि ग्रुप जाफ्लांबाय ग्रुप जादोंब्लाबो जेनेबा मोनसे जेनेबा धीरेन दामोनाबो मोनसे ग्रुप जानांगौ नोंथांमोना नोंथांमोननि केडारनि माबाखौ दायथ' लानो जोंनो होयो बे क'क्राझार आलदा माबा चिराङा आलदा बेबायदि दाफै जेनेबा रन्जन दैमारि बिथांनि ग्रुप जेनेबा मार्टियार्सखौ उमुगा आलदा बै नंगौ नामा कनफिउस जायोना बे जिनिसा जेनेबा आङो मोनसे ग्रुप जाबाय आंनि ग्रुपखौ आंनि ग्रुपनि बेसेबां केडारफोर दङ आंनो दायथ' लानो हानांगौ आङो खुनु बेले बेजे जानो मानसिफोरनि लिस्टआ माने एखमबा ओरै जायो दावखोयो एखमबा पास होयो बिदि जानो नाङा आंनि ग्रुप जाबाय जेनेबा आंनि ग्रुपखौ समस्त जिनिसखौ आं दायथ' लानो हानांगौ जेनेबा सोरनिबा रन्जन बिथांनि ग्रुप जाबाय बे ग्रुपना समस्त केडारफोरनि माबाखौ दायथ' ला लिस्टआ मोजांनो मार्चार्स लिस्टआ जेनेबा सावरायग्रा ग्रुप नोंबो मोनसे ग्रुप जाबाय दायथ' लादोंबा नोंनि ग्रुपखौ मानो बै लवार लेभेलनि सोद्रोमाफ्राबो मेम'रेन्डाम बै गोजौनिफ्रायबो होयो बबेखौ लानानै खामानि मावनो जाखाङो मार्टियार्सआ थिग खालाम जेनेबा आंनि ग्रुपनि हिसाबै आङो मिथिगौ उमुक मार्टियार्स बेखौ थिग खालामदो जेनेबा रन्जन ग्रुप बियो मिथिगौ रन्जन ग्रुपना जोंनि ग्रुपआव सोर केडारफ्रा बेसेबां मार्टियार्स जानांगौ आंथ' बयनिखौ लगायखाया बेबो आंनिखौ लगायखाया बिदिसो जानांगौ दा नङा बेबायदि खालामथा दे आं बुंबाय अननानै मार्टियार्सआ मार्टियार्स दोनखोमालायनो नाङा सोरनिखौबा होयो सोरनिखौबा बेबायदि दादा जोंबो जेनेबा दा गभर्नमेन्टआव दं हिसाबै जों मोनसे सुक्ति जादों हिसाबै मोनसे दायथ' दं जोङो बुंखानांगोन जोङो बुंनांगोन बा एप्र'चआ जोंहा खालामखाथारनांगोन
नङा होमबा एप्रचा जा खालामग्रा थानांगोन मावनो हायो हाया बेसेबां हाया बे आलादा खोथा खिन्थु आङो आसा खालामदों मावनायाथ' जों मावखागोन बेसेबांसिम हाहैयो ओंखायनो ज' जाफिनदोब्रा माबादो लिस्टखौ दोनखुमालायनो नाङा आरो माबा DPF आव ओंखारबा माबा रिहाबिलिटेसन जानानै होमबालाय बे एग्रिमेन्ट नंला जाहैबाय बिदिबो जायोना नोंसिना BPF आव ओंखारग्रा एनडिबिफोरनो माबाखौ होआखैलायनो नामानो गाखाखिलायनो मा जाखो बियो बिदि दाजाथार एकदम दाजा एनडिबि राजनिति होननाय जिनिस आलदा आङो बिजेपिखौ मोजां मोनदों आं बिजेपि खालामदों आं कंग्रेसखौ मोजां मोनदों आं कंग्रेस खालामदों खिन्थु जाथिनि बेलायाव जों खौसेथि बेसो बे BPF बे UPPखौ बिजेपि खालामदोंना लिस्टखौनो होफैलायनो नागिरा दा बिदिथ' जाना जादों दा बेफोरखौ एकदम आंनि खावलायनाय आंबो जाहाथे जेब्ला आङो दिल्ली लेभेलसिम एप्रच खालामो बे जिनिसा सलिड जायो जाहाथे आङो दिनै मोनसे खोथाखौ लानानै एप्रच खालामोबा आरो समफोर बारायफिनोबा बे एसे इनडिसिप्लिन जायो नङा होमबा गावनि बे आदा मोननानै जोंखौ हमगोन बिसोर अफिसार बिराद हमनो गोरों बिसोरो जोंखौ एसे समखाय ना बारा गुल जानो नांखा जोंनि माबाफ्रा एसे सौखा थारमाने बिसोर जाहैबाय बिराद टप लेभेलनि इन्डियाखौ सालायग्रा अफिसारफोर बिसोर ओंखायनो जोंनि माबाफ्रा खुनुदिन भुल जानानै थांनो नाङा बिसोर जाहैबाय इन्डियाखौ सालायग्रा अफिसारफोर बिसोरनि थुलुनायाव जों जेबो नङा जोंनि एप्रचजों जोंनि माबाफ्रा एकदम सिस्टेमेटिक जाखानांगौ जों गोरोंना फिदिंजोबनो हायो बिसोरो ओंखायनो आंनि खावलायनाया जों जेब्ला बेफोर खोथाखौ लानानै रायज्लायनाय जागोन जाहाथे बेनिफ्राय आरो गोदान आपडेट जाफिननाङा रिहाबिलिटेसननि बेलायावबो बेसेबां सहैदों बेसेबां सहैयाखै आंथ' जेनेबा बे 5 बोसोरा खबरबो लानाय जायाखै एबारावथ' जिहेतु गभर्नमेन्ट सालायबाय जों लानांसिगोन लागोन दायित्व दङ गभर्नमेन्ट सालायनाय हिसाबै बेखौ आं रायज्लायगोन नोंथांमोनजोंनो आरो नोंथांमोननि जितु एप्रच बा नोंथांमोननि जितु प्रेजेन्टेसन बेखौबो लानानै आं गभर्नमेन्ट अफ आसाम बा गभर्नमेन्ट अफ इन्डियाखौ एप्रच खालामो बेखिनि नङा होमबा बे जागोन आरोखि ओमफ्राय दानिया BKWC BTCनि बाहेरायाव थानाय बर'फ्राबो जाहाथे बड'लेण्डआव हाबाखैबाबो BTCआव हाबाखैबाबो BTCनि बाहेरायाव थानाय बर'फ्राबो जिहेतु जोंनि आन्दलनाव जड़ित दंजोबो बिथांमोना BTCआव थाफानो मोनाखैबाबो जेबो आफसोस खालामाखै दा जोंहा दायित्व दं बिसोरखौ नायनांगौ बिसोरखौ मा खालामनो हायो बे दायित्वआ जोंहा दं बे हिसाबै जोङो रायज्लायदों गोसोखांदों जे मिसिं काउन्सिल राभा काउन्सिल बा टिवा काउन्सिलफ्रा सेटेलाइट सिस्टेमाव जेरै मोनसे स्टेट एक्टनि आन्दाराव बिसोरनो माखासे पावार फांसन होनानै फेसिलेट खालामदों बे जाथिखौ जोंनि बर'आबो BTCनि बाहेरायाव थानायफोरखौ खालामनानै लानांगौ जोंहा दायित्व दं होननानै जों रायज्लायलायनानै कंग्रेसनि दिनावनो खालामसैमोन जेखिजाया राजनिति माखासे माबा जाहोनाव जों खालामनो हायाखिसै थेवब्लाबो नैबे लास्ट 2020 सनाव बे जिनिसखौ जोङो NDFB एबसुनि जितु पिस एकर्ड बेवहाय जोङो BKWCनिखौबो लाफाथारनांगौ बेवहायनो होननानै जोङो रायज्लायनानै बेखौ सोसनफानो हादों जायखिया मिनिस्टार बिथाङा बुंबाय ओमफ्राय दाना सुक्ति बादियै बिथांमोननो नंगौ दहाय बुंनायखौ आं दा थाल लादों नंगौथ' मोनसे हरजोबाखिसै गासिबो BTCआसो लाजोब्बाय रां खावसेबो मोनाखै होनदोंलै ना सैसेबो मोनाखै बेखौ हरनांगौमोन दा आङो बेखौ गोदानै माबा खालामनांसिगोन हरनांगौमोनथ'
बिथांमोनाबोथ' सुक्तिखारि बे पेकेजखौ हरनांगौन रायज्लायफिननांसिगोन बेखौ जायखिया खालामसै खालामनि गोबां एनडिएफबि सोद्रोमाफोर दं बिटिसिनि बाहेरायावबो गोबां एबसुनि दैदेनगिरि दं बिटिसिनि बाहेरायावबो गोबां दैदेनगिरि सोद्रोमाफोर दं बिटिसिनि बाहेरायावबो बिएमटि जायखिजाया पेकेजखौ हरनो बावनानै थाखोना ओरैनो दोनलांदो जायखिजाया जोंहा दा जिहेतु रायखांबाय आङो रायखांना होनोसै मोनसेबो हराखै बिटिसिनि बाहेरायाव बेखौ गोदानै मा सानो आसाम गभर्नमेन्टआथ' मावबो हायो आसाम गभर्नमेन्टखौनो जोङो बुंनांगोन दा आं गोदान